लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय नै माइरं दालाखौ लानानै नोंसोरखौ स्राय बरायलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै फिसाया जोंना मावथिया मामि गुरो नायब्रा दालायाव सोना दंबावो रायबायसो दङ हेलौ नायलाय आंनि इयो गस्लाया नोंनि मा गानदोंना माइरं जावनो नागिरदों आरोना लोगोफोर रोङाबाबो जावनोसैलाय आरोना माइरंखौ जावनो रोङा ना लोगोफोरा ओमफ्राय रोङाबाबो माथो उफाय जावखानांसिगोन संसार जाबाय जेला मावखानांसिगोन जावनानैल' दोनगोन आरोना माइरंखौ ओमफ्राय दाहाय सालिगोन आरोना बिफायाव जा खोमसि जालायबाय आरोना ओंख्रियानो गानदोंला सानथामा सानब्रै जाखो मोनसे बावगारलायबावसैसो Sana kandıra ini bizu mau bercanda deh. Ang bayi mairung zaunu dengan isu sedang kita online.
रायन फैदो ना दायो आं जावबाय थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आंना बारा मा होनो सासबो गैया आरोना कारेन्टबो गैया अखाया दोमैलागासिनोसो एकदमबारे अखा बाख्रि बायलालायावनो जावलागासिनो आरो इयाव ओरैबायदि खोमसि जाबोगौ आरोना ओमफ्राय आङो माइरंखौ जावना लाग्रोनोसै आरोना नै बस्थायाव बस्थासेखा ओइ नैबेखिजाय थास' रुनो एकदमबारे बन सिनखावगासिनो आरोना ओइ नै थेलायाव थास'आ नै ओमफ्राय एखिजाय मेवा हागासिनो आरोना अनलाजों जानो अनलाजों दाउजों जानो नै माइलं जावखांबाय नै इथिल'सो गैला उथिबाय मामिया लाजिबाय